Ini जेनेबा स्पेशल डे जाहैबाय नालाय गांगाथफायाबो जोनोम जाबाय ओमफ्राय गांगाथफाया जोनोम जानायखायसो आहाबो हासबेन्ड महरै मोनबाय नामा मोननाय नङामोन ना बिदि आरो माने आं बिराद हेपि आरो दिनै ओमफ्राय आइखौसो माबा मोनसे गिफ्ट होनांगौमोन ओमफ्राय माने जादिया आरो ना आइयाबो इदिनो स्कुलाव थांनो गोनां जायो न'आवनो थानायानो जाया बायनाय लोगोफोर मालाय नोंबो गांगाथफा नङाबा इयाव फैनो मोननाय नङामोन गांगाथफाया दिनै जोनोम जानायखायसो नोंबो फैनो मोनबाय ना मेक्स एमान गावनि फिसाला गेदेरनो दौनो बादो मिथिगोना खारबोनानै थाफैलायलायबाय बोरनानै आइ मेक्स दे जा हेपि बार्थडे बाबा उनाव आंबो हागोन एबार फार्स्ट टाइम हागोन निजेनि जोनोम दिनखौनो 3 मान्थ सिगाङावल'सो एसे मिथिदों आरो आं बाबानिफ्राय ओइ बाबा आंहानि अरिजिनेल बैसोआलाय बेसे बारलै ना ओमफ्राय ओरैनो अनुमान मिथिगौमोन आङो 2001 होनना 2001 होननानै ओमफ्राय माने एक्जाक्ट माने आंनि बेसेबां माबायाव मान्थ माने जानुवारि फेब्रुवारि बेसे मासाव आं जोनोम जादों बेखौनो मिथियामोन ओमफ्राय दाखालि बावैसो मिथिथारदों आरो ओमफ्राय मिथिबाय गांगाथफानि होमबा सेप्तेम्बर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे महिलारी चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय जोबोर गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय माने दिनैनि दिना बुहुत स्पेशल आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाबो माने जायाखै बिदिनो देहा पातिफोराबो मोजां नङा ओमफ्राय थांलाय फैलाय बुहुत खामानि सोलिगासिनो बिनि थाखायनो माने भिडिअखौनो लाबथारनाय जायाखै आरोना ओमफ्राय दिनै आङो माने एसे थगियरि बावखांबाय आरोना ओमफ्राय दा गांगाथफाखौ खुलुमनो होदों मानो खुलुमनो होदों माने बांसिनानोथ' जों आइजो माहारिफोरासो बांसिन खुलुमबाय थानाय जायो सिबिबाय थानाय जायो हौवाफोराथ' बिदिनो न'आव थानाय जाया मानाय जाया बिदिनो बांसिन खुलुमनो मोना आरो जों आरो दैलि बिदिनो गावबा गाव बिदिनो सोरबा समबार सोरबा मंगलबार बेबायदि बाराय लानानै सिबियो नालाय सोरबाथ' दैलि खुलुमो ओमफ्राय जोंहा बिदिनो सनिबार आरो मंगलबार बेबायदि खुलुमो आरो ओमफ्राय दिनै खिन्थु समबार लोगोफोर ओमफ्राय समबार बारायाव माने बिराद स्पेशल आरो ओमफ्राय मा स्पेशल दा बोरखौथ' मोजां बिदिना बिया मिथिया जिखिजाया आंहा मोजाङैनो बोर बिखाबाय आरो गांगाथफानि थाखाय दिनै माने 1 सेप्तेम्बर माबा 1 सेप्तेम्बर लायनो 1 सेप्तेम्बरनि 1 खालार बे 1 खालाराव जोंहा गांगाथफाया बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन आरो ओमफ्राय ना दा आङो आइखौसो साबायखर बावनांगौमोन दा जोंहा अनसुलि मेदाम आइनि थाखायसो गांगाथफाया उजिफैदो नालाय बोरै बोरै नायनि गांगाथफाया दिनैनि दिनाव जोनोम जादों आरो मालाय लोगोफोर मिथिखाबायना मोजाङै मोजां थाबाय थाथों होननानै ओमफ्राय दा आइ माइनावखौ खुलुमनो थाङा आं दिनै गांगाथफाया एसे खोन्थालांनि आं नोंथांमोननो आं माने खुलुमखांबाय आरो ओमफ्राय जों मानो जमा जमा खुलुमा बेनिबो रिजन दं दै खुलुमनो हायो आरो ओमफ्राय आंना मिनिनो ओंखारो नै जोंहा आइ माइनावा नै खनायाव खुलुमथोसै गांगाथफाया मोजां बोर बि साख्रि बाख्रि बिदिनो मोनखनबायथो नै नानिबो दंफैयो नानिया लाजिगासिनो दुगैखांबाय नों लाजिसोगारो नै नानिया जोंहा बाजैनि फिसाजो गांगाथफानि बिब'नि फिसाजो दंफैयो आरो ना नानिया लाजिसोगारो ओमफ्राय ना माने दिनैनि दिना बुहुत स्पेशल नालाय ओमफ्राय मिनिनोबो ओंखारो बेबायदि बार्थडे होनोबा माने गांगाथफा आरो आं जों सानैजों माब्लाबाबो बिदि बार्थडे खुंफेरनाय रेकर्ड गैया आरो उन्दैनिफ्रायनो जों केकबो हाफेराखै ओमफ्राय जोंनि इउटुब चेनेला जेब्लानिफ्राय जादों अब्लासो जों केक हालायदो आरो ओमफ्राय जों मालाबाबो इदि निजिनि जोनोम दिनखौनो रावनोबो खोथानानै रावजोंबो विशबो खालामजाफेरनाय बिदि रेकर्डआनो गैया आरो आं ओमफ्राय आं निजिनि जोनोम दिनखौनो मिथिबावासोमोन आंनि जोनोम जेनेबा डेट अफ मा होनो बार्थ सार्टिफिकेटआ बाबानावसो दङ नालाय ओमफ्राय बिदिनो सोंदावनाय जाया मानाय जाया बिदिनो स्कुल सार्टिफिकेटफोरावलाय बिदिनो उल्टा फाल्टा बेबायदि जायोना ओमफ्राय बेनि थाखायनो माने आं निजिनि अरिजिनेल जोनोमखौनो मिथियामोन आरो ओमफ्राय बिदिनो बोरैबा गनकफोराव बिदिनो नायोना ओमफ्राय नायनायावसो बाबानाव सोंनायाव मिथिबाय आरो ओमफ्राय आं गांगाथफानि मास मोनसे नङा आं आवगायबो सानबाय थादोंमोन गांगाथफाया आंनि उन्दैसो ना माथाय बिदि होननानै ओमफ्राय खिन्थु जोङो एसे समब्रा समब्रि आरो जोङो 2001 जोनोम जादों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना एसे
केलकुलेसन खालामनानै नायबानो जाबाय जों बेसेबां इयार्स जाखो ओमफ्राय आंनिया डिसेम्बराव ओमफ्राय गांगाथपाया दिनैनि दिनाव सेप्तेम्बरनि 1 खालाराव जोनोम जाबाय ओमफ्राय बिनि थाखायनो आं दिनै माने एसे आरो हठात जाब्रबदो आरो बिदिनो खुलुमथारनो मोनाखै माने खुलुमनायाथ' जाबाय थायो बिदिनो बावथाय मुवा बावनो मोनाखै सानसेबो इदिनो आफा बोराइ बाथौखौ मोजाङै सिबिनो खुलुमनो मोनबासो एसे गोसोफोरा गोजोननाय मोनोना लोगोफोर जेनेबा मोनसे स्पेसियेल दे जाहैबाय नालाय गांगाथपायाबो जोनोम जाबाय ओमफ्राय गांगाथपाया जोनोम जानायखायसो आंहाबो हासबेन्ड महरै मोनबाय नामा मोननाय नङामोन ना ओंखायनो दिनैनि दिनखौ माने आफा बोराइ बाथौखौ एसे साबायखर बावनांगौ आरो माने आफा बोराइ बाथौनि थाखायसो दिनै मुलुग संसारखौ दिनै गांगाथपाया नुबाय आंबो जुलि जानो मोनबाय बेबायदि आरो माने आं बिराद हेपि आरो दिनै ओमफ्राय आइखौसो माबा मोनसे गिफ्ट होनांगौमोन ओमफ्राय माने जादिया आरो ना आइयाबो बिदिनो स्कुलाव थांनो गोनां जायो न'आवनो थानायानो जाया बिदिनो मोनसे आरो ओमफ्राय आङो आइखौ बारा पात्ता लाबाय थायासै गावनि खामानियाव गाव थांबाय थाथोंसै आङो बिदिनो न'फोरखौ बिदिनो जोंहानि बिजावजालि आब' गैयाबाथ' जाखाया आब'आसो माने फुङावनो आं लिरगोन बिदि न'खौ आथुर लिरहोनानै ओमफ्राय आंबो फुजानि जगारखौ लानायसै ओमफ्राय गांगाथपायाबो दा एसे बिराद दुखुलै ओजोंनिफ्राय ओजों जागासिनो माने मानसिया एसे सिं सानाय जाबाय दंना मानसियानो नै लोगोफोर मालिस नानायाव माबा इदि जालायो मानि बिदि जादों मिथिया माबायालै दालाय ओरै बोखाङा होमबा माबाखौ सिथाबनानै ओरै बोखांनानै ओरै मोदोमखैयाव ओरै सानाया ओरै उथिबोनाय बायदि माने नै लोगोफोर माबायदि जाना दं मैयानो बानायदोंमोन आरो ओमफ्राय आंबोथ' थांनो मोनाखै हारसिंसो थांगासिनो खमायदो एसे खमायनाया ओमफ्राय दिनै खानसे थांबावनांगौ दा डाक्टरखौ लोगो मोनगोन मोनासै जाहैदों दा डाक्टरा लोगो मोनगोन केक गानांगौ फै केक गाननो जा मेक्सआबो बिराद इन्टारेस्ट आरो दा गांगाथपानि बार्थडे नालाय ना मेक्स नै मेक्स ओजों फै नै फै मेक्स नै दिनै नोंहानि मालिकनि बार्थडे सना मेक्स दिनै केक मोनजागोन केक मोनजागोन मालाय मेक्सआ बिराद गिदिर जाथारबाय नै लोगोफोर मालाय नोंबो गांगाथपा नङाबा इयाव फैनो मोननाय नङामोन गांगाथपाया दिनै जोनोम जानायखायसो नोंबो फैनो मोनबाय ना मेक्स ना ओंखाम मोनजायाखै दिनै माने फुङावनो ओंखाम जायाखै गांगाथपायाबो मोनजायाखै मेक्सआबो मोनजायाखै नानियाबो इसा जाखायानो फुङाव ओमफ्राय जायाखै नानियाबो दिनै मिरामिससो आरोना दिनै जाया गांगाथपानि थाखाय फालिगोन केक गानोसै आरो जोङो ओमफ्राय रावबो गैया दिनै लोगोफोर बिराद हेपि आरो ना गांगाथपाया नै फार्स्ट टाइम केक गानदों दिनै बेबो थरायनानै जुर खालामनायासै माने जोङो आवगायनिफोरा बेबायदि केकखौनो हायामोन ना जेनेबा बिमा बिफाफोरा इदिनो मन्दिरफोराव इदिनो बावथाय मुवा बावनानैसो खुलुमोमोन ओमफ्राय बेनो जायोमोन आरो हेपि बार्थडे ओमफ्राय आजिखालिथ' केक नङाबानो जाया बिनि थाखायनो आङो गांगाथपाबो खिथाबाय मा दे दिनै जोंहा खानैबो केक गानोसै होनना रावबो गैया ओमफ्राय नै नानियानो जाथसै आरोना ओमफ्राय ना जोंहा दं आब' दं र' ओमफ्राय आब'मोनखौ दा लिंहरगोन ओमफ्राय गांगाथपाया लाजियोनो ओमफ्राय लाजिनायनि थाखाय दा लिंहरथ'नाङा दा साहा लोंनो लिंहरनो हागोन इदि होनबाय आरो ओमफ्राय दा लिंहरसिगोन आं खोन्थाखाबायानो 2001 मायथाइनि 1 सेप्तेम्बराव गांगाथपाया जोनोम जादो ओमफ्राय ना दा बैसोखौ माने केलकुलेट खालामना दिहुनबानो दा मोनसिगोन आरो बेसेबां इयार्स जाखो दा जोंहा हानोसै मा नाम मोजाङै नायनि गांगाथपानि नामखौ नायनानै ला नै PANKAJ ओमफ्राय बसुमतारी गांगाथपानि अरिजिनेल नाम आयै सना फै मेक्स फै मालिकनि बार्थडे इयाव फै जाम्बा फै इयावनो थागोन नोङो मालाय आइया अनसुलि मेदामा इखौ इयाव बारखोनो होआ लेथ्रा नाङो नालाय हादो गानानै फैयो नालाय ओंखायनो इयावनो थाबाय आरो र' जिबनाव आंबो हागोन एबार फार्स्ट टाइम हागोन निजेनि जोनोम दिनखौनो 3 मान्थ सिगाङावल'सो एसे मिथिदों आरो आं बाबानिफ्राय बाबा आंहानि अरिजिनेल बैसोआलाय बेसे बारलै ना ओमफ्राय ओरैनो अनुमान मिथिगौमोन आङो 2001 होनना 2001 होननानै ओमफ्राय माने एक्जाक्ट माने आंनि बेसेबां माबायाव मान्थ माने जानुवारि फेब्रुवारि बेसे मासाव आं जोनोम जादों बेखौनो मिथियामोन ओमफ्राय दाखालि बावैसो मिथिथारदों आरो ओमफ्राय मिथिबाय गांगाथपानि
होमबा सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर आं डिसेम्बराव जोनोम जादो आंना बार्थडे फैसिगोन आरो बाबा जायगा गानथ'बाय आर'नाइ लालायदियां वाह वाह दे हानसै जाबाय फार्स्ट टाइम केक लोगो फार्स्ट टाइम केक एम दिनै एबारसो फार्स्ट टाइम गांगाट'पायाव केक गानो मोनदों माबायदि मोनदों खनसे एकदमबारे गोरलै गथ'नि सायावसो मोनलांबाय दे खनसे दे हेपि बार्थडे टु इउ होननानै हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ माय हाजबेन्ड हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ फरायनानै दंग्रोनोसै आंसो जागोन आं निजि दंना लागोन दे आं दे नोंसो दंनांगोन अ हेपि बार्थडे गांगाट'पा आं हुआ दे 나도 나는 뭐냐면 나는 저 이거 뭐라 그 하구가 네 나는요 네 해피 버스데이 마마 네 근데 가서 잠깐만 아까 습배는 이거 말이야 인베다는 니라미스 베드로 또 문제야 दिनैथ' समबार नालाय समबारावथ' जोंहा निरामिस फालिग्रा जाबाय ओमफ्राय माने मा जागोन एखौ साननानै मोनथ'वाखै मा जागोन मोजाङानो जाबाय नोंनि जोनोम सानबो जाखायो नालाय जों जायगायानो हांखादों पनिर जानांगोन थेवबो मिथिबाय अ केकखौ दा जानोसै जों साहा फुदुंदो बेनिफ्राय बाजैमोनखौ लेंहरदो एसे खस्थ' खालामनानै लिरना फैबाय फुङाव न'सो लिरना फैबाय बेनिफ्राय फट'रायनाया बाथौखौ लगायबाय बिराद गोजोननाय मोनबाय दिनैनि सानाव आंनाव माने बेंकनिफ्राय मेसेज फैदो पंकज बसुमतारी हेपि बार्थडे इउ होननानै फैगोन SBI बेंकनिफ्राय नों माबा होनला मेसेज फैदो माने आंनाव फुङावनो गोजोनलायदों नामा नोंलाय वा आंखौ बेंकनिफ्राय उइस खालामहरलायदो होननानै ओमफ्राय आं दाना थांनि डाक्टरखौ लोगो हमनानै फैनोसै मा होनो मा मायो ना नोरै गंनो हाया जाना दं लोगोफोर माने मा जानानै जानाय एख' जायाखै अजन बारा जादों जानायफोरखौ एसे खमायना होनो कमेन्टआव बेनिफ्राय बिराद गोबावसैमोन भिडिअ लाबोया फेसबुकावल' ओरैनो एक्टिभ दंबाय दं ओमफ्राय माने टाइम होनो हायाखैमोन आरो टाइम होनो हायैनि कारनानो जाबाय उनाव मिथिलांसिगोन लाखै लाखै होनखादोंमोन ना जोङो जेनेबा जों बांसिनानो टाइम होनो हायाबाथाय सर्ट लाबोगोन होननानै बिनिखायनो माने फेसबुकाव एक्टिभ दंगासिनो आरो ओमफ्राय आरो सर्ट बानायखांनानै ब्लड थांगासिनो माने आं दासान्दि न'आव थानो मोनथ'वाखै ओरै रखम जाहैबाय ओरै फैगोन लाखैनो सब जालांजोबगोन नामा थरना लेंहरनानै साया होदो इसोरनो आं थांना फैनोसै फटरनो खोनासै नानिखौ आं होनदोंमोन हेपि बार्थडे मामा होनो खनसे हेपि बार्थडे मामा लाजियो नानिया माथानो गथ्रा केकखौ फ्रिजआव दोनहैफिन एमान गावनि फिसाला गेदेरनो दौनो बारो मिथिगोन ना खारबोनानै थाफैलायलायबाय बोरनानै आइ मेक्स दे जा हेपि बार्थडे बाबा फिसाला गेदेर गांगाट'पानि फिसाला गेदेर मेक्सआनो जाखायो मेक्सआ ना हेपि बार्थडे ना मालिकनि दा मोनजागोन दे दा मोनजागोन ओंखाम मोनजासिगोन दे दा मोनजाबावगोनसो आरोबाव जाबाय सारिया जाबाय अबे बा गल्ला भुजिया ओमफ्राय इखौ मा होनोमोन इ गथा गथाखौ मा होनोमोन मा न' इखौ जाफ्लांबा इखौ जाखाया नङा नै इखौसो आं भुजिया ना मा होनोमोन इखौ एन्जरखि दे ओमफ्राय मा दंबावो लाबोदो थान्दा लाबो साहाखौ लोंग्रोगोन ना थान्दाखौ लोंग्रोगोन लोगोफोर गांगाट'पानि भिडिअ लानाय मा होनगोन ससेयाव माने आद्रा जाखायो गांगाट'पानि भिडिअ लानाया ओमफ्राय माने आइ फैदोंमोन जोंहा बिखुनजो आइनि बिजावजालि ओमफ्राय ना आंनि बिजावजालि
सानैबो फैदोंमोन आरो ओमफ्राय बाबुमोनाथ' गैखाया किक्लि काक्ला जानावदि फैबाय थायो बाबु फिसामोन इसोर गैया माने स्कुलाव थांजोबदो आरो ओमफ्राय बिदिनो बाहेराफोरखौथ' लिंहरासै ओमफ्राय ना गांगाथपानि आब'खौ दायो बेलासियाव लिंहरसिगोन माने इयो एसे खाथियावनो दंफैयो आरो दखानाव पार्लाराव दंफैयो पार्लार सिखायजागासिनो नालाय ओमफ्राय ना दायो फैथोसै इयो इनि थाखाय भागोखौ दोनखाबाय आइनोदो इनोदो ओमफ्राय नै गांगाथपाया बार्थडे खुंजानानै माबायदि फिलिंस मोनदो दामा उन्दुनो ओंखारदों फिलिंसआ बिराद लासिंसिं मोनबाय आं बोराय मा बार्थडे खुंगोनलै होननानै मा लाजिदो माबायदि लाजिदो एसे फोरमायना होननाय लाजिबाय ओरैनो बोराय ओमफ्राय ना बार्थडेनि मा गिफ्ट नांगौ नोंनोलाय गिफ्टखौनो मोनासै इनिफ्राय मिथिना रावबो 10 थाखाबो लासै रावबो टाइमाबो लाबासै थाइसेबो लासै 10 थाखा लांनायावथ' बहुत इखौथ' दहाय होनबाय बाबु फिसाबासो दा गिफ्ट लाबलायनो हागौमोन आंथ' बोराय मा केक आखोलाय लासिंसिं ओमफ्राय दा 20 थाखा होलांबो लाजिलायलांबाय ओरैनो जाबाय ओमफ्राय दा देनां गथ' फिसाफोरनोनो होसिगोन दे बोरायनो इयो बार्थडे खुंफेरा अकस्मात खुंबाय नङाबालाय गामसाफोरखौनो लाना फैनो हागौमोन होनलाय आबौमोनहा फार्स्ट टाइम दिनैसो थैनो गोनांसो होननानै होननायानो जाहैबाय मा नोमफा थैनो गोनांलै दासो मस्थ' नोङो जिउनि गेजेराव मोनदो जोनोम सेप्तेम्बरावनो दाखालिसो थांदोंमोन नै फैबाय दिनै फैबायानो दाखालिसो थांनायानो नै माने गांगाथपाया दा बोसोरसे बोरायनायनि लामायाव आरोना लोगोफोर बोरायलायबायानो बोसोरसे नोंथांमोना फोरमायहर मा बेसेबां बोरायखो जिबना ओरैनो थांथारदो बिदिलै जि गुननाय बायदि नुदों नोंखो अख्रां देन्जार ओंखारदो इनो नायावनो खाथ्रा ओंखायो वाव क्लाव क्लाव जादों जोमै बिरलाङो गोसोआ नोंनि सेर सेराव थुला बादि गोजावलाङै खाथ्रा जाखायोसं गावखौनो गाव बेसे प्रफेसनेल सिंगार बायदि मोनलायलांदों मिथिबाय सिं सानाया मा जादों गांगाथपा माबा गांगाथपानो मेक्स ओइ मेक्स मोजां मोनदों ना मोनाखै नों सल'खौ जोमै बिरलाङो गोसोआ उथि मेक्स दे उथि फै नोंनि सेर सेराव उथि काम थुला बादि गोजावलाङो मेक्सआ दुंखारलै मा गिफ्ट नांगौ जुथा ओमफ्राय गस्ला 250 जाया जुथाया भगबान बिराद अपमानलै जिबनाव दा फैसा गैथ'आ मालाबा फैसा मोनबा होसिगोन आरो इदिनो ओमफ्राय नोंहा खामानि दंना दे संहैदो आं सङा एसे खस्थ' नोंनि बार्थडेनि थाखाय बेसे खस्थ' खालामबाय जुगार पार्टि पनिर एवना जानोसै पनिर थौ दिनै मिरामिस नालाय गांगाथपानि जोनोम सानावथ' मिरामिस जानांसिगोन सेकेसो होनो सेकेन्ड जानोसै थौ उथि ओइ बाबा हाग्रामा फैदो नै इसर बाबा हाग्रामा फैदो इनो नायथिं फैगासिनो आसोला नायथिं फैगासिनो इनो आबौ जागोन ना बाबा जागोन मिथिला जिखिजाया आंबो महिलारि नालाय हाग्रामा मोनथारियो हाग्रामा बेयावसो फैदो बाबा हाग्रामा फैदोंमोन गांगाथपा वाव पनिर गांगाथपानि बार्थडेआव दिनै मोनजागोन पनिर फ्राय नोंथांमोना नै टेस्टि पनिर जानो हागोन इनो बार्थडेआव नै मा फैदो गांगाथपानि बार्थडेआव ओइ मेक्स होदो इनो मेक्स ओइ आगार आइ नांगोन ओइ मेक्स आगार फाय इनि एम्बुखौ बुरजा जाना दोनदे इनि थै थां बाबा थां आगान हनै बाबा थां ओइ मेक्स आगार थांथो लोगोफोर नै जिबौ मा इयो डेन्जारसो इयाव माबा फैबाय थायो बिबार बारियाव आं बायोलै बिबार बारियाव जिबौ थाखायो थां दे होना हरलै बुथारनाङा हामा हरलै मन' फुबाय दं मालाय इनो जाथोसै
अरजां ini beri mondon bayi ओइ नों मा मोनखांदोलै मेक्स beri mondo ini bah habben ini korde embude जालांबाय जाबाय ini ini मेक्सा सेवलाना अरजां itu tema mendeli yo oi irbi jabai मेक्स ini koro dembude bah sama jana tuh ini जाजोब्बाय मोनबाय habbai ini ini uदैयाव मोनहैबायानो खोमा ini uदैयाव मोनहैबाय ini mondi दा गोसा खारना लाब्रायो ini beri belte ini beri tontre labdun bayi मन'दो खायसे एम्बुआ गेदेरथार जाना फिनना सिङाव थांनानै फेरन फिनि बिसोरो ओरै बोरैबा खारलायो बे एम्बुआ थैखाबायना दा खारना लायो दा गेन्द्राद्रा जालायो खर'आ नामा गोलैथारनाय माने खर'खौ गोलैथारनाय माने बे माबोरै मन' लांखो ओइ नानै ओइनि जिबौआ ओइनि जिबौ हा मस्त' गरम नालाय फैदो Iya माया फैदोंमोन नोंखौ मायाव दं इनि ओरै सोंनोसै नायदो इनि पिलि खालामलायदो ब' देन्जारसो इनि आगाललै बाबु